टारगेटखौ थिक खालामगोन आरो लोगोसेनो 2020 बे गोजोन गोरोबथानि उनाव जिफोर दफाफोरा जोङो दिनै मोगथाङाव मावफुंबाय आरो जिफोर आद्रा जानानै दङ एनडिएफबिनि जेंनायानो होन बा बेयाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि जिखिनि मेटार दङमोन माखासे दिनै फाउन्डेसन ले जाबाय माखासे फाइनान्सियेल एप्रुभेल जाबाय आरो माखासे जाबावनांगौ दङ दा बेखायनो बे जथुम्माया जोंनि थाखाय सिगनिफिकेन्ट 5 बोसोरनि एकर्डनि टाइम फ्रेमाव बड'फानि गोथार जोनोम थावनि बे बड'फा नोगोराव बा बड'फा फोथाराव खुंनाय बे जथुम्मा आरो जेराव हम मिनिस्टार बिथाङा माने फैगोन जेराव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैगोन आरो माखासे रिनन माने देशनि जायफोर माने एकाडेमिशियान जायफोर इन्टेलेक्चुवेल बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन आरो मिजिंथिदों जे बयनिबो मददाव बे जथुम्माया मोजाङैनो जाफुंसारगोन गोजोन्थों बे गोजोन गोरोबथानि उनाव जिफोर दफाफोरा जोङो दिनै मोगथाङाव मावफुंबाय आरो जिफोर आद्रा जानानै दङ एनडिएफबिनि जेंनायानो होन बा बेयाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि जिखिनि मेटार दङमोन माखासे दिनै फाउन्डेसन ले जाबाय माखासे फाइनान्सियेल एप्रुभेल जाबाय आरो माखासे जाबावनांगौ दङ दा बेखायनो बे जथुम्माया जोंनि थाखाय सिगनिफिकेन्ट 5 बोसोरनि एकर्डनि टाइम फ्रेमाव बड'फानि गोथार जोनोम थावनि बे बड'फा नोगोराव बा बड'फा फोथाराव खुंनाय बे जथुम्मा आरो जेराव हम मिनिस्टार बिथाङा माने फैगोन जेराव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैगोन आरो माखासे रिनन माने देशनि जायफोर माने एकाडेमिशियान जायफोर इन्टेलेक्चुवेल बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन आरो मिजिंथिदों जे बयनिबो मददाव बे जथुम्माया मोजाङैनो जाफुंसारगोन गोजोन्थों बे गोजोन गोरोबथानि उनाव जिफोर दफाफोरा जोङो दिनै मोगथाङाव मावफुंबाय आरो जिफोर आद्रा जानानै दङ एनडिएफबिनि जेंनायानो होन बा बेयाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि जिखिनि मेटार दङमोन माखासे दिनै फाउन्डेसन ले जाबाय माखासे फाइनान्सियेल एप्रुभेल जाबाय आरो माखासे जाबावनांगौ दङ दा बेखायनो बे जथुम्माया जोंनि थाखाय सिगनिफिकेन्ट 5 बोसोरनि एकर्डनि टाइम फ्रेमाव बड'फानि गोथार जोनोम थावनि बे बड'फा नोगोराव बा बड'फा फोथाराव खुंनाय बे जथुम्मा आरो जेराव हम मिनिस्टार बिथाङा माने फैगोन जेराव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैगोन आरो माखासे रिनन माने देशनि जायफोर माने एकाडेमिशियान जायफोर इन्टेलेक्चुवेल बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन आरो मिजिंथिदों जे बयनिबो मददाव बे जथुम्माया मोजाङैनो जाफुंसारगोन गोजोन्थों